Hello everyone, नोंथांमोनखौ मिक्सार बडीसिनाव बयखौबो बरायहरबाय नै अमा बेदर संगासिनो दं एवगासिनो दं आरो माने गामियावनो फुथारदोंमोन देवबार बाजार दिनै देवबार हाथायाव लांनो दा बेखौनो आधा केजि लायदों आरो दा एवगासिनो दं नै आं एवाखै आरो एसे माबा माबि नायथ'दों आरो आइया अबावबाफोर खामानि माबा दुन्दिया बायदिसिना सैमाफोर हाबोलै नैबे न' गोदानाव संथ'दों दा हा आं मैदुफुल गोमोन गारबाय जाला आंलाय मा मिथिगौ नों मैदुफुल गोमोन जानाय जायैखौलाय मोनबायबो नै लोगोफोर माने होसनजेननायखौ आं साफायस्लाबनो हायासै माने दै होखांनानै माबानायावसो अराव एसे थाफैदों आरो आं नायथ'फैबाय जायाखै होनबा खोबनिसैमोन आरो नोंलाय मा सिटिं सिटा नोंसोरबो अमा बिथै लाबोदों थाङा जा इदिनो न'आव थां ए गुंग्रायाबो थोद गन्थङाव हा औ र' दानो खाङा जाम्बालाय दानो एरा आयौ जाथारसिगोन र' जेबो खायाखै बिदिसो एवना जाखानांगौ बे लकेल एवनाय माने जों लकेलफोरा बिदि जायो एवनानै बरियानो बानलु गोरान देनाय होबाय दुन्दिया होबाय गलमरिच सामब्राम माबा माबि गुफुरलाय मस्ला मस्लिलाय होजोब्बाय आरो संख्रिबो होबाय दा आं नायगासिनो दं अब्ला आखाइ एसे सुनो होजा माबा थाङा गाबोन थांथारनांगौ नों स्कुलाव जाबाय ओइ खाद' हरलाय आजा बेदराबो बरिया जाबाय लोगोफोरनि गाइस वाह खादौखौनो मिथिया बेखौ होनो खादौ ओंखाम एरग्रा खादौ जाम्बालाय नै दलहा माबा गुजुनो हासुला खाथियाव हासुना होबाय थागोन गथ'आबो नै लोगोफोर बेदरा गाजा जाबाय नै बरियानो एबार ओंखाम जानायाव डाइरेक्ट एसे खिन्थानोसैलाय र' नै जोंना आजाया अमा बिथै लाबोनानै जाबाय देलाय जालाय बेदरखौ गिदिर मासे जालाय देलायब्ला जालाय गोथाव ना गोथावथार ए जादो आजा जादो अमा बेदर मोजां नङा बेयो नोगोरसो मोजां अमा बेदर बिथै थै होनायबो होन खौ हानांगौ लोगोफोर देहा मोजांफ्राव जाखानांगौ देहा दुरबलफोर जाबा जानो साया माया ओइलाय ए नों नुवाखैमोन आन्दायदोंमोन ए नै जुमाय गिसिया लोगोफोर नै जुमाय गिसिबो दांसैलां गेलासे देलाय नों बेदर जानायखौ देखायलाय गब मन'लांब्रा इखौ मासे जालाय इखौ जाया आलु गोसा गेलासिखौ गोलोमावसैलां लोगोफोर बेखौथ' मा खालि जादोंसो नोंदां साया मायानो हागौहाय नांखालाबा बास बेदरखौ दनोसो जानोसै ओंखाम एसे जानोसै लेब्रा खाथिया दिनै जाबाय माथो नों मावदों खेबसेयानो ओरैनो दोननो Maksudnya bilang siapa? Lama itu nanggo.
แก लगायबाय เออ जों लकेल मेन होनदोब्रा แม่น आं लेब्रा जाबावदों दिनै होनदोब्रा อันเล็บละสามยุ่งเท่านั้น ओरै नायब्रा खेमसे อันเล็บ दादिमोन दादिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होनब्रा ตาที่มีเด็ดถึงสามสิบขาล่างเงิน आरो बुंग्रा सेलेक्ट ओंखारलायबाय नोंना जालालै नोंजों लोगोफोर बे भिडिअखौ आं एसेबां फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट हरलाबायदो जायखिजाया गोसो गोथारै बिदिबा नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनसिगोन साबस्क्राइब खालामदो दे बाय बाय सापर्ट खालाम आरो